어려워. 진이 고통라이만이 작아워. 지니 신이 디브라산이 당나니 만타이 석타이니 바기 진이 보바그라바 작곡작 디브라 못하바 진이 링작 진으로 하타이 고토로 ซึ่ง 신이 에디시 암사이 기핑의 진이 본 해가바 콜롭작 작라작문이 아보노 앙 어려워 그런다니 바기 앙어로 그런이 보고 해마통 어디니? 앙티니 belai excited dak belai bekat tong thokjak au sini oro tini joto phaimanjak khaile haksal sampani joto khapangni takukte bukuro tini belai bekat sarangni phaijak au जों कुकुबिनो ताबुकले जों सिनि बोसकांगो थांनानै मुंसाजोक तिब्रासानि बागै जे शेफ आबो गोबाग्रानि सिंदि इंगानो आबो आनि बुखाव गयदो खालायदा आबो लुकरंला ताम थानाय लुकरंनो अबनो थानां मुचुंगो जों जरावो सिनि बुखा बेलै मानो बुखा बेल मारकनो बियां बियां कग्रंनो वानसुगियावै संसाराव कत तकमा कसमबो कुफुरनो तैयो तंमा कसांगो कुफुरनो तैयो तंमा मेरेंगो कुफुरनो तैयो बुदि सिनगै माया हायबनो जों सिनि बर' गोबां माखौ गाहाम गाहाम सावै जोंनाव लामा करनानै थायोबानो गैयाबा ताखौते बुखौ नों आं जोंनावनो वानसुगै जोंनावनो याबै सेनानि जोंनाव बेलायदां बुबाग्रा सिमिनो जोंनो सिनि तिब्रा थांनो फेवै माननाय आबो आनि बेलाय बोखा पयतो दं आबो जत ताखरनो खार आसु बेल थाइख्रै बोखा गोरा नानि नांनाय लाइफां तानि बखर मुरुन मानखौ जों खाबाखौ तंखे गुरजुमुरिबो दाखलै मानखौ जों जत बालबाखौ तंखे आव कमनो जत मुखनाय